हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु you लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअआ जादों लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो माने हमनो हाखाबाय, माने बुजिखाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेनो, माने आं बेखौसो बुंनो नागिरदों जे मिथि एक्ट्रिस मिथिंगा एक्ट्रिसा माने बावैसोनि सिगां, माने सानथाम सानब्रैसो सिगां, माने सप्तासे सप्तानै सिगां हाबा जाबायमोन, नंगौना नङा? थ' नोंथांमोना बयबो मिथिखायो, नंगौना नङा लोगोफोर, जे बिथाङा दि सासे हाबा जाबाय आरो गावनिफ्राय जे 2-3 बोसोर उन्दैसिन, बेबो बिनि नामा मिथिंगा। थ' दायो माने फुरा हाल्ला सोलिगासिनो आरोना। थ' लोगोफोर, मा होनबावनो ना, जोंनि बर' हारियाव मा गोदाव सोराव हाबा जानानैबो मा दसेनो सानथाम सानब्रैजों डाइभर्स जालायनाय, मा बेलाय, नंगौना नङा? आसरित खोथा लोगोफोर, साननानै नायोबा बेफोरबायदि मारै जानो मोनखो? सासे एक्ट्रिस लाया सासे सेलिब्रिटिया माने बेफोरबायदि जायोबा बेसेबां लासिं सिं, नंगौना नङा? सासे एक्ट्रिस जालायनानै बेफोरबायदि लासिं सिं जायोबा मा होनबावनो ना। थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे हाबा जाखानानै बेफोरबायदिनो सानना हवा हाबा जालाबायनानै गोदाव सोराव दायो बेफोरबायदि डाइभर्स जानाय माने बुहुत लासिंसै आरोना। माने नागारथायबायना नागारथायाखै, जायखिजाया आं बुंदों आरो बिथांमोनखौ, माने बिथांमोननि निउसखौ आं बुहुत माबा माबि खोनागासिनो दायो। हौवानिफ्रायबो बुहुत माबा माबि खोनादों आरो हिनजावनिफ्रायबो दायो बुहुत माबा माबि खोनागासिनो आरोना। एखे खोनासंथाव जाया, नायथाव जाया आरोना। साननानै नायोबा लोगोफोर, बेसेबां लासिं सिं, नंगौना नङा? थ' बेखौ साननानै नायोबा जुगा ओरैबायदि बेलेगसै। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे मिथि एक्ट्रिसा जेन'बा थगायजानानै माने हाबा होजाबाय। बियो माबोरै थगायजानो मोनखो जे गावनो जे बुंबाय हाबा जाखांनानै, बै समाव गावनो जे हाबा जाखांनानै बुंबाय हाबा जाबाय माबाय होननानै, आरो गावनो गाबलायलायनानै बुंहरबाय, सरि बिहरलायबाय, निमाहा बिहरलायबाय। होमबा बेफोरखौ साननानै नायोबा मा जाखो, नंगौना नङा? मिथिया दाखालि बावैसो बिदि बाथ्रा बुंदों जे आं हाबा जाखाबाय माबाय होननानै, आरो दायो ना सानथाम सानब्रैनि उनाव मानो बेफोरबायदि जाफिनलायखो? माबा हाबा जानो गोसो गैयामोन, माबा जानो गोसो गैयामोन, नै बेफोरबायदि बुंलायबाय आरोना। थ' मा खोथा जाखो? साननानै नायोबा मिथि एक्ट्रिस ना बुहुत गल्थि दङ। साननानै नायोबा साब बांसिन गल्थियानो बिनि आरोना। साननानै नायोबा बिथाङा सासे बुजिनो गोरों जानानै बेफोरबायदि एक्ट्रिस सेलिब्रिटि जालायनानै बेफोरबायदि जानो समायामोन आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंहरनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव जे हाबा जाखानाय मानसिफ्रा बेफोरबायदिनो हाबा जायै बायदि जे डाइभर्स जालायनाय, सानथाम सानब्रै बेफोरबायदिनो डाइभर्स जाफिननाय, मा बेलाय? बेखौनो आं आसरित मोनदों आरोना। थ' लोगोफोर, मानि थाखाय बेफोरबायदि जादों जे थगायना हाबा जादों मादों होनदों, बेफोरबायदि थगायजालायनाय मारै जानो मोनखो सासे एक्ट्रिस लाया, नंगौना नङा? बेफोरबायदि थगायजालायनाय बुहुत माने साननो गोनां आरोना। मा रोखोमनि थगायजाखो, मा रोखोमनि थगायजायाखै। बेखायनो माने थाखानि लबाव हाबा जानाय मानसिफोर बेफोरबायदि जायो, नंगौना नङा? बिदिनो साथिं बाथिंल' नायबाय, सिङाव बेकग्राउन्डखौ साना माथिं हाबा जाबाय। जेब्लानाखि बेकग्राउन्डखौ मिथिबाय अब्लासो बुजिबाय, फस्थायबाय, रिग्रेट जाबाय, नंगौना नङा लोगोफोर? थ' लासिं सिं आरोना मिथि एक्ट्रिस ना, बुहुत लासिं सिं। सासे एक्ट्रिस जालायनानै सेलिब्रिटि जालायनानै बेफोरबायदि माने बेफोरबायदि जानाया असाइस आरोना। बेना लासिं सिं, गावनो लासिं सिं, गावनो मान सनमान गैयि जाबाय बियो, गावनि लाइफखौ बरबाद खालामना लाबाय आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मारै मोनदों? मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। Thank you so माच लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।